गेसा गाज्रि जायोहाय बेयाव सावबा गाबोन एसे बनानै होनायखौ माबायदि खालामजोब अखा गोरलै आरो ना अखाया एफा गिदिर गिदिर हायाखै खर' सादोंना दिनै मानोबा बुंनांला मुलिसो जानांसिगोन नामा हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय स' मर्निं मानिथ' 8:10 जाबाय 8:20 जाबा जोंबो नानिखौ लानानै थांसै आरोना जोंबो माने आं हारसिं थांगोन नानिजों आंजोंहाय टट'जों थांसै अखाबो हादोंना एसे गोरलै ओमफ्रायो 8:20 जाबा ओंखारलांसै आं देलायनानै दङ ओमफ्राय आङो नै आंनि मैगं माबा बुथुवा लाफायनि लागायमोदेर दं आरोना मैगङाहाय बेखौ आङो है दारांसै एसे सायनानै गालांदों मानो होनब्ला दा फैनानै जाहाथे एवफैनोल' हानाय दालि जहल संखाबाय बेनिफ्राय बेखौ एवफैनोसै ओमफ्राय दा बाजारनिफ्राय माबा मोनसे लाबोनोसै नाबो दङ एसेनो स' नायनोसै दा मा लाबोनाय जायो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम स' सनालनाबो दिनै जिकेसो आरोना थाब जोबगोन आरो बिसनाबो माने जेनेरेल नलेज जल्दि जोबगोन आरोना हाखोना हादा सोंनि र' बिनावहाय सनालि ओरैफैलाय खुलुमबाय होनदो गासैखौबो खुलुमबाय दे ओरैसो खालामनांगौ खुलुमबाय हाय आदामोन आब'मोन होनदो आदामोनाबो आंना दिनै एग्जाम दं होनदो आंनाबो एग्जाम दङ नों हाखोना हादा एग्जामखौ दिनैनिखौ हायो फरायनो हायाखै दा गुदगाला बायदि फराय दे ओमफ्राय गुसुथारना दिनै दिना अखाबो हादों सिङाव हाइनेकबो गानहोबाय आङो ओमफ्राय बांद्राय बुरजा गस्ला गानहोबाबो खोन जायोना बे सिंनि गस्लाया माने बथा मारिनो दिगदार जायो बेनि थाखायनो बारा बुरजा गानहोआसै स' सुइटारजों गांब्रै जाबाय आरोना सिङाव गस्ला दङ माबा गिन्दि बायदिनो फिसा इबो ओमफ्राय बेनिफ्राय रिक्सा हामा साथाखौ आवलायगासिनो दं बे आं साथा फोनानै दोनदोंना बेनिफ्राय हाइनेक बेनिफ्राय गावनि स्कुल ड्रेस बेनिफ्राय सुइटार गानदेरबावबाय आरोना गांब्रै स' दिनाबो गुसुथारना बेनि थाखायनो आरोना दङ सेरनानाबो स' थांनोसै जोंबो दसे थानानैहाय बांद्राय थाब थांबाबो माने अखा हादोंना जायगायाव बाय थाहैनो जायो आरोना अखा हायाबालाय ओरैनो गसंनानै थाहैनो हायो दखानाव स' होनब्लाबो आरोना 8:20 जाबा ओंखारलांसै 10 मिनिट दंबावो ओमफ्राय रेक्सखौ खानानै दोनदों आं आरोना एकदम दुस्थामि खालामगासिनो दं मा रेक्सो मा जादों रेक्स गावनो सि बनानै होनायखौ माबायदि खालामजोबखो बियो ओमफ्राय नै इयाव आङो साथा माबानानै दोनदोंना बे साथाजोंनो गेलेनो माबागासिनो दं बियो गेलेनो होनगासिनो बेल'था हामा रेक्सु सिदोन जि फालथुखा लडखौनो थाखाय आरोना ओरैबायदि दुस्थामिगासिनो आं मैगंखौ एसे सायनानै लाबावनोसै बेनिफ्राय थांनोसै आरोना दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय लोगोफोर ओंखारबाय जोङो दा लेट जायाखैलै दा अखा गोरलै आरोना अखाया एफा गिदिर हायाखै फिसा आंनाव सिबाबो जेबो नङा नानिनाव सियाबानो जायो आरोना आंलाय आरो मा एसेल' हादों स' थांबाय थानोसै होनबा स्कुलसिम अखाबा हादोंना गोरलैनो नायनोसै भिडिअ खालामनाय जायोना जाया साथ'बाय थादो होनबा जोंजों लोगोसे 1 hour later लोगोफोर न'आव सफैफिनबाय आरोना स्कुलनिफ्राय ओमफ्रायो भिडिअ खालामनाय जायासै अखा हादोंना आरो फैनायावबो जोङो टट'जों फैयासै मानो होनब्ला न' खाथिनि मा होनो बेवाइ जानाय आरोना इसोर लाबोफाबाय कारजोंहाय अखाबो हाबाय थादोंना बिनि थाखायनो फैदो जायगा थोखायो होननानैहाय लेंबोनायखाय फैफाबाय आरोना स' बिनि थाखायनोथ' एफा उन्दैफोर जोबाना बिसिना गथ'फ्रानो साथामखा बेयाव ओमफ्राय बे न' खाथिनिबो लाबोफादों ओमफ्राय आरो जोंनिबो कारानो बुंजोबनाय स' ओमफ्रायो भिडिअ खालामनाय जायासै न'आव सफैबाय ओंखाम जानबाय आङो सफैनानै ड्रेस चेन्ज खालामनानै बेनिफ्राय आंहा बुथुवाया एसे सायनो बाखि दंबाय बेखौ सायनानै लानोसै ओमफ्राय संसै आंबो जल्दिनो बेदर आइ फिसा बथल गैदोंहाय मा होनोमोनलाय बेदरसो लाबोनो सानदोंमोन आरोना आङो बावाखैना बेदर लाबोनो नागिरदोंमोन आङो बाट ओमफ्राय गैया मोनबोआसै मानो होनब्ला बेदरानो गैला जोबजोब्बाय आरा हुथा माबा माबि दंमोन लाबासा मानो एसे नाथोरगोन आं भिडिअ बानायदोंना र' दा होगोन आङो मबाइल बिगासिनो नायनो ओरैबायदि जारला टिभियाबो रिसार्जखौनो एग्जाम गोनांखायनो सोआखै
ओमफ्राय मबाइलखौनो दसे नायहोयो आरो नङाबा टिभिबा नोङो रिसार्ज जोब्बाय ओमफ्राय नायनाय जाया माने जाया लस जायोना ओरै लाइन बिलाबो लस ओरै रिसार्जआबो लस बेबायदि जायो ओमफ्राय माबायाबो लाइन बिलाबो मानि थाखाय लस जायो होनबा जोंनाथ' लाइन बिला दा नोंनि जोंनि बाहायनायजोंसो खोथा ना लाइन बिला जेनेबा मान्थलि जेसेबां सफैयो बिदि नंला आरोना जेनेबा जों दा सानसेयाव बेसेबां बाहायो बिदि सफैयो आरोना नै बे लाइटखौ अनसो खालामनांगौ ओंखाम संदोंमोन ना आङो ओमफ्राय दिनाबो अखा हानायखाय गुसु थान्दा दाबो अखा हागासिनो दं नै एसेनो बारा जाबावबाय दहाय एसे खमबावमोन ओमफ्राय लाइट सुदोंमोन आरोना बेखौ सुनानै दोनफ्लांबाय थादों आं बेखौ बन्द' खालामहैदों आं लाइटखौबो सुलाबायनानै दोनजालाहाय लोगोफोर मानो होनब्ला लाइन बिलाबो नों बाहायनायजोंसो खोथा नालाय दिनावनो नों 20 थाखा 30 थाखा थांबानोथ' मासाव बेसेबां थाङो नङा होमबा बिनि थाखायनो आरोना जि सुनांगौ दंमोन आंहा बाल्थिंसे मानि ओरैनो बाथरुमाव दङ ओमफ्राय अखा हादों हनै सुनायानो जानाय नंला दाहायफोर नायनोसै जाखांनानै ओंखाम जि उखैबाय आं नोंसोरनो खोन्थाखादोंमोन आं गेस्ट्रिकनि मुलि जागासिनो दङ बिराद ओंखाम उखैयो ओमफ्राय दखानावबो दहाय जेबो जानाय जायासै लेंदोंमोन आब'मोनहा माबाफोर जानो नामा होननानै फै आं जानो गोसो जालाबाया आङो एखमबा जायो आं एखमबा जाफायो पर'थाफोर मिस्थिफोर घुगुनिफोर जालाबायो एखमबा ओमफ्राय आं बांसिनानो जाया मानो होनब्ला जानो एखमबा लुगैयो एखमबा लुगैया एखमबा बायोबो ओंखायनो जायासै आं जेबो र' दा मबाइल होगोन आं दसे थानानै ओमफ्राय ओंखामबो जि उखैबाय सेबनो मुलि जाबा मानोबा जि ओंखाम उखैयो ओरैनोबाबो आङो दाख्लै जखमनिफ्राय खोमानि मुलि जादों बिनिफ्राय ओरैबायदि ओंखाम उखैग्रा जादोंना आङो बुंनांला मुलिया ओरैबायदि ओंखाम उखैहोयो आरोना जानोसै बेखौ एवनानै लानोसै ओंखाम मोनसान्दिखौ एसे सायनोसै आयै रेक्सनोबो जेबो गैया दावदै दैसे लानानै रुनानैसो होफैनांसिगोन ओमफ्राय आंनो ना दंखायोहाय नोंहा नाजों जादो आंथ' जेबो नोंना जाला आङो नैबे फाजाजों जानोसै दालि दङ ना दङ माया नाखौ जायाखै आं जादो बाल एसे दहाय मोनानायाव गोथाव मोनदों जादो होमबालाय जानोसै औ नायालाय गोथावसिन नायालाय माथो गाज्रि ना माथो बांद्राय जानो नागिरा बेबो बेदरबाल' बेदरखौबो बयलार बाल जि गोथाव मोनो ओमफ्राय जोंहा बांद्राय जानाय जाया बयलारखौ बांद्राय जाखानाङा आरोना बयलारखौहाय बेदरजों बबेजों होयोमोन नोङो दालि बेदर ओमफ्राय आं जि गोथाव मोनो जि गोथाव मोनो जि गोथाव मोनो सल'खौबा सायनानै लानोसै जल्दि संसै जानोसै अखा हादों मा खामानि मावनो न' सिंनिल' खामानि जागोन जि सुनांगौ दङ सिखौबो नायनोसै जानानै लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर 2000 years later अमा बेदर लाबोदों नै हासबेन्डआ 100 थाखानिल' सावना होनि आं र' गेसा लेथ्राखा सुखानांगौ अलरेडि ओमफ्राय बेखौ सावनानै होनोसै आं ओमफ्राय सुनोसै दा ओरैनोबाबो मेजेम गखागोन ना अमा बेदर सावनाय जानो लुबैदोंनो हासबेन्डआ स' बेनिफ्राय ओमफ्रायो गेसा ओरैबायदि लेथ्राखा आरोना मानो होनबा आं दहाय टमेट' सावनानै जादोंमोन बेयाव गेसावहाय ओमफ्रायो ओंख्रि संनानै आं फुगारखायाखै ओमफ्राय अमा बेदर सावनो थोननायजों ओमफ्राय ग्रोब जाबाय आरोना ओमफ्राय दा अमा बेदर माबाखांनानै संखांनानैसो दा फुगारनोसै खेबसेनो माथो बारे फुगारबाय थाबावनो स' ओमफ्रायो आङो दहाय सानावहाय दसे उन्दुदोंमोन आरोना लोगोफोर खर'आ ओरैबायदि सादोंमोन ना बुंनांला ओरैबायदि खर' सादों ओमफ्राय उन्दुलाय सिखांलाय आरो बांसिन सासिनोना खर'आ बांसिन बिदिनो जाबाय थादों आंना ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां खामानि मावस्रांनानै दुगैनानै खर' लोबनानै फुजा होखांबाय आङो स' गाज्रि मोननांला लोगोफोर दिनै ब्लगानो आंना गोदाव सोराव जाबाय सानावबो मोजाङै ब्लग लानो हायासै आङो खर' सानानै स' बेनोसै दिनैनि ब्लगा अमा सावनानै होनोसै हासबेन्डनो दरब्रैल' सावनानै होगोन आं बेनो संख्रि दिब्बाया खेबसेनो ओरै संख्रि एसे सारना होखानोसै आं माने गेसाव बिराद अमा बेदरखौ सावनो बायो आरोना गेसा ओरैबायदि लेथ्रा जायोना बेनि थाखायनो सावनो बायो आङो खर'आ दासिमबो सागायाखै आंना बोरैबा नाथा ओंख्रिया साहैबाय थादों दिनै मा जादोंथाय
मिथिला मानो बे एफा खर' सादों ओरैबायदि मेजेम गगारो दे आं बेनि थाखायनो बायो अमा बेदरखौ सावनो बेयावनो सावबाय आं अमाखौ साथायथिं फुगारासो गेसा गाज्रि जायोहाय बेयाव सावबा ओमफ्राय अखा हादोंना अदाबा गिसि गोजाजोब ओमफ्राय बेखायनो बेयावनो सावनानै होनसां एकदम माने फाफुफ्र बेरजोबो ना ओमफ्य गेसावहाय गाज्रि जाहैयो उपाय गैया सावना होनसां दरब्रै दरबाखौहाय बोरायनो ओमफ्राय बारा सावा आरो जि खर' सादोंना दिनै मानोबा बुंनांला मुलिसो जानांसिगोन नामा बे एसे खोमा सादों होनदोंना आङो बेजों बांसिन सायसिनदों आरोना गुंग्रायखौथ' नेरनोनो हाखाया आरोना एसे माबा गबाबो नेरनोनो हाखाया लोगोफोर सावना लानोसै र' दा सावखांबा देखायगोन आङो फिसा हानानै होनोसै आरोना संख्रि बानलु संख्रिथ' होखाबाय आङो बानलु पियास होनानैहाय ओमफ्राय दुन्दियाबो गैलाहाय जोंना न'निया जायैनो जोबजोब्बाय एसे एनै दा मोनफा मोनफा दोंफा दोंनै मोनगोन खोमा दा एसे खनसायनानै होनसां सावना लागोन बेदरा बेसे बुरजा जादों लगायस्लाबनो हाया जालाबायनो ओरै मा कालारानो मा फुरलाला मोजाङै नाङो मोजाङै लगाय गाबोन सिख्लायाव लगायनांगौ टेस्टि जाखाबाय टेस्टि मोनसे साखिगोनलै गोथाव जादों आरोना लोगोफोर ओमफ्रायो भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबसै बांद्राय गोलाव खालामला बांद्राय गोलाव माने दिनैनि ब्लगा बांद्राय गोलाव जाखायासै मानो होनब्ला आं मोजाङै ब्लग खालामनाय जायासै सरि लोगोफोर नेक्स्ट टाइम आं गोलाव खालामनो नाजागोन बिदिब्ला बेखिनियावनो फोजोबसै आरोना बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना बाय बाय